नायलांनि हाबबाय खामानिया जोब्बाय दानिया मावगासिनो दं गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोखि ना बे जायगायानो जाहैबाय अन्थाइबारि गाबोननि फुटबल टुर्नामेन्ट खेलाया गाबोन जानो थांगासिनो दं आरोखि ना गाबोन जासिगोन ओमफ्राय खामानिफ्राबो गासिबो क्लियार जाजोब्बाय हाजोब्बाय ओमफ्राय दा गाबोननि दिना सफैनांगौल'सै आरोखि जासिगोन बल खेलाया दा बे बल खेलानि सोमोन्दैनो जोङो सासे दैदेनगिरिनिफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं भिडिअखौ फारि फारि नोंथांमोननो देखायलांनो सेस्था खालामगोन बे बाथि खेबनि थाखाय खुंजानाय बर'नि बिर जोहोलाव मार्टियार दिजाब्रां मेमरियेल फुटबल टुर्नामेन्टनि आङो जेनेरेल सेक्रेटारि बेनो ओमफ्राय नोंथाङा खोन्थानो हागोन नामा बे खेलाया खैथानिफ्राय खैथासिम जागोन औ गाबोननि अपेनिं सेरेमनिया 2टानिफ्राय जागायगोन बेनिफ्राय जों 2:30आव किक अफखौ खालामहोनो होननानै जोंनि कमिटिनिफ्राय थांखि लादों प्राइजनि सोमोन्दै नोंथाङा माबा मोनसे फोरमायहरनो हागोन नामा रायजो राजाफोरनो औ बे बादायलायनायाव जाय हान्जाया देरहासार जानो हागोन बिथांमोना ट्रफिजों लोगोसे 1 लाख नोगोद रां बान्थाखौ मोननो हागोन आरो जाय हान्जाया फाइनालाव जेनगोन एबा नैथि जायगाखौ आवग्रिनो हागोन बिथांमोना 50,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफिखौ होनाय जागोन आरो बेजों लोगोसे जाय गलकिपारा साबसिनै गल हमथानो हायो बिथांनि थाखाय 5,000 रां लोगोसे ट्रफि बेजों लोगोसे जाय हान्जानि गेलेगिरिया साबसिन गेलेनानै दिन्थिनो हागोन बे साबसिन गेलेगिरिया 5,000 रांजों लोगोसे ट्रफि मोनसे मोनलांगोन आरो ओरैनो खेलाया मोनबेसे जागोन खेलाया गासै 8था टिमनि गेजेराव जागोन आरो खेला हिसाबै जोंहा 7था खेला जागोन जागायजेननायनिफ्राय फाइनालसिमाव ओमफ्राय बबेनिफ्राय लेंहरनाय जादों आलासिया सोर फैगोन ओमफ्राय खेलाया बबेनिफ्राय लेंहरनाय जादों बेखौ फोरमायनो हागोन औ जोंहा गाबोननि अपेनिं सेरेमनियाव सासे इनभाइटेड गेस्ट दङ चिफ गेस्ट जायखौ जों बुङो बिथाङानो जाहैबाय EM मानगोनां फ्रेस मोसाहारि आरो बिथांजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर दङ आरो बेजों लोगोसे हारिमुवारि बिथिङाव मेहेरगोनां खालामनो थाखाय जाखांफुनाय देंखोगिरि मिस आशा बर' दङ आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि रिंकि ब्रह्म आरो बिथांनि मोसाखावरि हान्जा बिथांमोना नुजाफैगोन खेलाया फार्स्टआव बबेनि होनाय जागोन औ गाबोननि जागायजेननाय बादायलायनायाव बाहागो लागोन LVFC आरो बिनि हेंथायै बाहागो लागोन बारदै सिख्ला FC बेजों लोगोसे मोनसे मिथिहोनो गोसो जादों जोंनि कमिटिनिफ्राय बे जाहैबाय बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रांनि न'खरनि एबा फेमिलि मेम्बार्सफोर गाबोननि हाबाफारियाव लोगो लाफैगोन जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बिथांमोनखौ सोरबाफोर सिनायनो लुबैदोंब्ला नायनो लुबैदोंब्ला एबा लोगो हमनो लुबैदोंब्ला नङाब्ला मान बावनो लुबैदोंबा बिथांमोना फैनानै गाबोननि गेजेराव जोंनि कमिटिजों जगाजग खालामफैनो हागोन बेखौ बयनिसिमबो जों मिथिहरनाय थाबाय बेजों लोगोसे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै खुंजानो गोनां 5थि बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां मेमरियेल फुटबल टुर्नामेन्टआव लैहोर फैनानै बाहागो लाफैनो प्रग्रामखौ साक्सेस खालामनो आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ थुलुंगा होफैनो बयखौबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों बरियाथार गासिबो रेडि जोबखासै स्टेजआ गोदान रायजोफोर देग्लायसो फार्स्ट अपेनिं आरोखि ना न'आ देग्लाय लुदों देग्लायनो माबाबाय आरोखि नै अपेनिं बावनो जिरायनो मोनसिगोन आलासिफ्रा आं सिङावहाय बेसे गुवार देखायनो बे न'खौ नाहरनो सिङाव दै नै गोसोम होजोबनाय जादों आरोखि माथो क्लियार दे कारेन्ट बोग्रा दा नोङो कारेन्ट बोदों देब्रा थिगैनो दंना बावनो आलासि जिरायहोसिगोन ना दे हाब न' एन्ट्रि माब्रा बिलाय सिङाव नायनि आलासि जिरायग्रासो ना नै आलासि जिरायग्रा जानो हागौ
आलासि जिरायग्रा गाबोननि थाखाय गाबोन आलासि फैगोननि थाखाय ओमफ्राय नैबे थिं बेबायदि आरोखि ना गाबोननि थाखाय बक्सफ्रा रेडि बक्सफोरा सफैखाजोब्बाय आरोखि ना नै बक्स गाबोननि रेडि बिराद साफा नुदोंलै देग्लाय बिराद साबसिन फोसाबदों रायजोफोर बल फिल्डआ बिराद साफा नुदों देलायनो खामानि मावनानै जिरायलागासिनो दं आरोखि ना एसे मेंबाय खामानि मावनानै दा